गोदो 2017 जाथिनि मावनानै दा बे खालायखौ फाननानै आङो केस्टारि गायहैनांगौ। रानदो नोंसोरो, आंथ' केसाव थांथारनांगोन ना, आंथ' जेलाव थानो हायाना। मा खालामो होनना सोंदों नालाय नोङो, ओंखायनो आं नोंनो खोन्थाबाय, बेखौ फाननानै दिनै आं केस्टारि गायहैगोन आरो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मोनसे बे भिडिअ'आ ना मैयानो फैदोंमोन, आं होनो हायाखै। मैया न'आव थांदोंमोन नालाय, गामियावहाय लिंहरबाय थानायलाय थांदोंमोन। गोबाव जाबायमोन, बर'दिन समाव नुजाहैनो हायाखै। मैया नुजाहैदों, ओंखायनो माखासे भिडिअ'खौबो होनो हायाखै। नैबे मोनसे भिडिअ'आ ना आफादनि सोद्रोमा, बियो केसनि जों सेंग्राफ्राना बियो रासिन जाहैगोन गबिन्द बसुमतारीनि। गबिन्द बसुमतारीयाथ' दा मोनायाव गाजा गोमजायै गोदान बोसोरखौ बरायसिगोन, गोजाम बोसोरखौ गाजा गोमजायै बिदाय हरगोन, नङा होनबा? थ' दिनैहाय आं बेखौसो होनो नागिरदों केसनि सोमोन्दै। गोबाङानोथ' हाजिरा मावनानैसो जागासिनोबो दङ जोंनि सेंग्राफ्रा। आरो कट गानो थांब्लाबो जों मा खालामनानै थांनांगौ जायो, जोंनि सोद्रोमाफ्रा थालिरखौ फाननानै, जेनेबा गाबोन बायदि कट गायनांगौबा दिनै बायदि बाजार मोनसे जिखुनु बाजार थांनानै जों थालिर बा माबा मोनसे फाननानैसो जोङो कट गाहैनो गोनां जायो। दा बे धेमाजि साइडनि हजों सानजा खर'नि जोंनिनो आफादनि सोद्रोमाफोर सेंग्राफोर, न'आव मा हालोद, देहाखौ नायोब्ला बिनि अबस्थाखौ नायोब्लाना माने बिराद मावनानै खामानि मावनानैसो जाग्रा सुबुं बेक्ति, आफादनिनो सेंग्रा, फेमिलि दं, गथ' गथाय दं, न'खर दं, उफाय गैया। दिनै बियो कट गाहैयाब्लानो मा जाहैनो थांगासिनो दङ, वारेन्टनो लेखा सफैगोन, माबा माबि हेन थेन, नङा होमबा? दिनै सोर बुजिनो? दिनै सोरबायासो बुंदों कट गानाङा मानाङा, नाथायबा नों कट गायाब्ला आरो जायखिनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि लासै लासै प्रसेस खालामबाय थादों, जों बै प्रसेसखौ नेबाय थायोब्ला जोंनि हमजानानै जेलाव सोजागुलाय लांगोनसो। बेफोरबायदि आयेना बा सोरबा माबानि, जों फिसा फिसौनि थाखाय आयेना बिराद स्ट्रिक्ट। नों सोरबा UPPL जोंनो था, BJP जोंनो था, नङा होमबा? आयेना नों आंनि थाखाय, फिसा फिसौनि थाखाय बिराद गोरा, नाथायबा गिदिर गोलावफोरनि थाखायबा जेबो नङा। आं बेफोरबायदियाव दङ, आंनि केसनि बियो एसे स्टप खालामनानै आं साननैसोनि उनाव थांगासिनो दङ। बिदि बुंनानै बिथांमोननि केसाबो कट गायाब्लाबो जायो। नाथायबा नों आंहा बेयाव कट गायाबाना नोंखौ हमगोन, नङाब्ला जेलाव सोथारखागोन, बे अबस्था। दिनै नैबे सेंग्रानि दिनै गथ' गथाय दं, मा दं, बोरैथो जेल जाबावनो हाया, हाखानाय नङा, रावबो जेल जानो हानाय नङा। खारन दिनैहाय केसनि थाखायनो पंगु जानानै दं। जाया केस थायो बेहासो बुजिगौ। नाथायबा दिनै गबिन्द बसुमतारी मोना सानदोंदां जों सरकाराव दङ, 5 बोसोरल'सो गबिन्द सारमोना बेफोरबायदि आरामाव बिन्दास थानो हागोन। नाथायबा नोंथांमोननि पावारा जुदिबा बायमारोब्ला अब्लाना नोंसोरनि बोथोराबो सफैगोन कट गाहैबाय थानांनाय। नाथाय नोंसोरनिखौ सोर मा खालामगोन? दिनै दान्दिसे नोंसोरो एडभकेट हमनानै गावबा गाव नोंसोरो थाखा फैसा थानायखायसो नोंसोरो खालामना सिफायना लानो हाबाय, बा माबा मोनसे खालामना दोननो हाबाय। दोनखुमाना बेखौ हरथ'नो नाङा बा माबा मोनसे खालामनो नाङा, बेफोरबायदि खालामनो हाबाय। फेरेंगायानो होन बा सोरबायानो होन, बिथांमोनाबोथ' केस गैयाखौ होनना बुंनो हाया। फेरेंगायाबोथ' 5 बोसोरनि उनावहाय जुदि नोंथांमोननि पावारा जुदि बायोब्ला अब्लाना नोंसोरबोथ' बायगोन। बुङिनिथ' जायिनिथ' खोथायानो गैया। ओंखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै केसजोंनो भुगिनानै दं। जाय बेक्ति थालिर फाननानै थांनाय, बिनि केसखौ एसे नोंथांमोनाबो गोसो होयोब्ला मोजां जागोन। आरो जों नायनानैबो लानि एसे मा फोरमायदों बिथाङा। आङो बेखौ फाननानैनो केस्टारि गाहैगोन, नों मिथिगौ? बबाव गाहैगोन? धेमाजि। मानि उफाय गैया, थाखाय? थांनांगौ। गोदो 2017 जाथिनि मावनानै दा बे खालायखौ फाननानै आङो केस्टारि गायहैनांगौ। बिसि फिसाया उदै रानानैबाबो बेखौ फाननानै थांनांगौ नामा नोङो?
रानदो नोंसोरो आंथ' केसाव थांथारनांगोन ना आंथ' जेलाव थानो हायाना गाहैयाबो आं जेल जानांगोन दा उफाय गैया बेयाव बेसेबां मोनगोन आरो फांनै फांथामसो दङ बेखौ दाननानै आं मथा मथि 1000सो 1200सो मोनगोन खोमा बेबायदि फांथामजों होमबा आङो 1200सो मोनगोन बेजों आं केसार गायनांगौ थांसै आं उकिल खरसा बेजोंनो उकिलनो एसे होनोसै गारि भाराखौ जेनेरेलाव 100 खावना थांसै उफायथ' गैया टिकेट दानबाथ' फैसा थोखाया उकिलाथ' नों 1000सोनि खमाव मानिया 500 1000खौ लाखायो मा खालामनो बेखौ फाननानै थांसै आं फाननानै थांसै माने बिदिनो थांगासिनोखा ओमफ्राय नै दिनै नों नुबाय नालाय आं नोंनो देखायबाय आरो मा खालामो होनना सोंदों नालाय नोङो ओंखायनो आं नोंनो खोन्थाबाय बेखौ फाननानै दिनै आं केसार गायहैगोन आरो बेल'